10 ফেব্ৰুৱাৰী সফল হৈ উঠিছে আপোনালোকে সবে জানে সেই সপোনৰে আজি আমাৰ জমদুৱাৰ কনস্টিটুৱেন্সিৰ আজি চেক বিতৰণ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गोलाव जायगा हान्थिबाय दिनैहाय फुरा ओरैहाय बिसमुरि सेरफांगुरि माबा माबि बारलांबाय बाइकजों थांदों बाइकजोंनो फैफिनबाय जोंनि गिदिंनायनि खारनाबो बिनोखा विधान सभा एमएलए इलेक्शन सफैबायना राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा गिदिर लिडारफोरा दानि चिफ होन बा बै मोनसे पार्टीनि चिफआनो होन बिथांमोना नांजासवाखै नाथायबा गाहाय खलबनि गांखंनो माबा माबिनो बेफोरबायदियासो दा ओरैबायदि खिबु अरनांदों होननाय खारना जाहैबाय माने श्रेष्ठआ बिथांमोनानो जाजोबनानै दङ बेफोरबायदि नाथाय रायजो राजाया भट होआब्लानो बिथांमोना माब्लाबाबो श्रेष्ठ नङा थ' ओंखायनो आं भट थुनायखौ ओरैबायदिखौसो बुंगोन रायजो राजाफ्रा जायखौ फसायो जायखौ मोजां मोनो बेनोसो थुनाया मोजां जागोन जानला मानला थुनानै गावनि बेसेन गोसा भटखौ ओरैनो दैयाव हगारहरियाबा मोजां थ' जेखियानो जादोला मोननैसो स्टेटमेन्टआवहाय दिनैहाय गोबांनो बिपिएफ दोलोआवबो सोरबाया उमुखखौ लुबैयो उमुक जायगायाव गुबुन जायगायाव थ' इउपिपिएल दोलोनिफ्रायबो गुबुन जायगायाव सोरनाबा मोननै गाहाम बेफोरबायदि स्टेटमेन्ट बा बायदिसिना बाथ्रा बुंलायनायखौसो जों नुनो मोनो दा बिसेसकय बिपिएफ दोलोआव मोननै बियाबावहाय माने टिकेटखौ सोरनो होगोन दासिमबो डिक्लेयारबो खालामनायबो जायाखै जाय एमएलए इलेक्शनाव गेलेनो नागिरनाय बिथांमोना बिबो बुंदों उमुकनो होयोबा साबसिन जायो उमुक जायगानाबो बुंदों उमुकनो होयोब्ला साबसिन जायो बेफोरबायदि बाथ्रा खायफाया बुंदों गेजेरनि जानानैनो थ' जों नायग्रोनानै लानि महा इन्टारेस्टिं जादों भिडिअआ माबाखौ होदो सुदखौ आं फानेराखौ मोजां मोना सुदखौनो हो बे जोंनि लकेल जों बेखौ अखानायबानो लोगो हमहैनांगौ जों हर सानबाबो सुदखौ लोगो हमहैनांगौ सुद सारखौनो बेखौनो मोजां मोनबाय बेखौनो जों बेखौ माबा फानेराम सारखौथ' जों नामखौल' मिथिगौ ओमफ्राय जों महाय थाया जों मिथिया ओहो जों बे सुद सारखौल' मिथिगौ जों महाय थायो जों हरबाबो लोगो हमहैनो हायो सारखौहाय बेखौनो होनांगौ दानि एमएलएआव सुदआथ' ओरैनो आंजों मोजां जोंनि थैनायजोंबो मोजांखामोन आं दाबो आं सुदखौ मोजां मोनो लोगो हमगोन आं सानसे आं लोगो हमनायबो जायाखै गेजेर खन्द'आव आङो बे माबा नांगोल बिपिएफ जेननाय समाव आं इउपिपिएलआव थांबायमोन ना ओमफ्राय दा नाजानायसै मा जायो दा सुद सारजोंनो मोजां रायज्लायनानै दा नांगोलनि मानसिफ्राबो आखुथि खालामगासिनो दं आं बावनोबो दोननाय जाबाय सुद सारा मानसि हमनो होनबा सुद सारा गाव खामानि मावनो होबा जों मावसिगोन सुद सारा मा बुङो ओमफ्राय जों गोबांबो मानसिफोरखौ जों हमनानै सोनो हागौ जोंनि गोदो लांनायफोरखौ जों हमजोबखाबाय रेडि जाजोबखाबाय आंनिया सालबारि ओमफ्राय सिमला बागान खाग्राबारिया गाथिनि आखायाव दंजोबखासै आंनि मानसिया बुरि जाहार गासिबो रेडि जोबखासै दा बिसोर सानैजों मा गोजौआवहाय बिसोर थिग खालामग्रोथोंसै बिसिनि जबानफ्रा मा रोखोम जों बे जबानखौसो नेदों आरो दाथ' ओरैनो आन्दां मान्दां जों लानानै लाब गैया जायगाया आखायाव रेडिखासै जोंनि मानसिया जोङो दिनै ब्रह्मपारा बाथाबारि प्राइमारि कमिटि बिपिएफनि जोङो जयैनो दिनै मोनसे थांखि लादों हाबाफारि लादों बेनो जाहैबाय जोंहा फैबाय थानाय 2026 इं मायथाइनि जे जानो गोनां आसाम विधान सभा इलेक्शन बे इलेक्शनाव जोङो जोंनि जायबादि केन्डिडेटआ जोंनो मोजां खामानि मावनानै होनो हागोन जों दा बेखौ जोंनि प्राइमारि कमिटिनि सिङाव थानाय पेरेन्ट इउथ वमेन आरो बिएसइउ आरो लोगोसे गासै रायजो राजाजों ज' लोगो जानानै मोनसे सासे गोदान बिजाथि जोङो सायख'नाय जादों बेनो जाहैबाय जोंहा जाखांफुनाय राफोद दैदेनगिरि बेनो जाहैबाय मानाव गेदेर मुस्रिमा सेवलि महिलारि बिथांखौ जोङो जोंनि प्राइमारिनिफ्राय फैगौ आसाम विधान सभा बिसायख'थियावहाय जोङो टिकेट मोनजानो लुगैदों
बिनि थाखायनो जोङो दिनै जोंनि प्राइमारि कमिटिनि गासैबो उइंस आरो रायजो राजा ज' जानानै जोङो दिनै बे प्रेस मिटखौ होनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला थांनाय 30 बोसोराव जोंनि बारग' MLA आरो बेजों लोगोसेनो 15 बोसोर MLA आरो 15 बोसोर मन्थ्रि जाबोनाय जि मानाव गेदेर बारग' जोंहा बिबानगिरि मुस्रिमा प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ जोङो बिथांनि बैसोआ एसे बारा जानाय हिसाबै जोङो बिथांखौ एसे थाथ'जानो लुगैदों। बिनि थाखायनो जोङो जोंनि ब्रह्मपारा बाथाबारि प्राइमारि कमिटिनिफ्राय जोङो सासे राफोद दैदेनगिरि जोङो मानाव गेदेर मुस्रिमा सेवलि महिलारि बिथांखौनो जोङो जोंनि हाइकामान्डनिफ्राय जोङो टिकेटखौ होजानो लुगैदों। मानो होननानै बुङोब्ला थांनाय 30 बोसोराव जोंनि बारग' मन्थ्रि एबा बारग' MLA बिथाङा जोंनि ओनसोलावहाय मोनसे मुंख'जाथाव जोंनि गेजेरावहाय मोनसेबो खामानि मावनानै होनाय जायाखिसै। बिनि थाखायनो जोङो फैबाय थानाय समावहाय जोंनि ओनसोलनि जे मोजां मावनो हागोन बादि केन्डिडेट जाय बिथांखौ जोङो एसे सिगाङाव बुंबाय मानाव गेदेर सेवलि महिलारि, दा जोंनिफ्राय बिथांखौनो फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो केन्डिडेट हिसाबै जोङो लुगैदों। बेनि थाखायनो जोङो दिनै जोंनि BPFनि हाइकामान्डनिसिम जों बेखौनो गुरै खावलायदों जाहाथे जोंनि मानाव गेदेर सेवलि महिलारि बिथाङानो टिकेटखौ मोननो हायो। दा जोंनिफ्राय बेखिनिखौनो गुरै खावलायनाय जाहैबाय। ब्रह्मपारा बाथाबारि प्राइमारियाव जोंहा जा बुंदों जों बेखौनो जोङो सायख'नायाव दङ आरो जोङो थांनाय सिगाङाव मावनाय फैनाय बेखौ जोङो मानसियाबो बैसो जाबाय, दा बेनिफ्राय मावग्रा दा गोदान ओंखारदों बे सेवलि बायदिखौनो जोंनि बे ब्रह्मपारा बाथाबारिनिफ्राय जोङो लुबैदों। बेखिनिखौ बुंनानै